हो हो ला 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 आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैखौ बोहैलांहोगोन अराय गोजोन दैखौ आंनि अनसुलि मोजां मोनलायनाया बोजाया मोनसे नामाखौ फारिया गोसो थोनायाबो बोरै फैयो मोन्दांथि माखो आदिया नों बबे मोननै सोलेरनि गुफुर जाना सैथोनि फुंखा नंगौ बियो मोननै सोलेरनि गुफुर जाना सैथोनि फुंखा आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैखौ बोहैलांहोगोन अराय गोजोन दैखौ आंनि अनसुलि दाजानों बेरेखा दा खालामदों हेंथा जुगामि अनलायनायखौ बिदिन्थि होलांनि जुगामि अनलायनायखौ बिदिन्थि होलांनि बे फैलाव बुहुमाव बे फैलाव दाजानों बोदोर गोसोखौ नों हमथा जुगामि जागोन अराय जोंनि अनलायनाया जुगामि जागोन अराय जोंनि अनलायनाया नेरसोन थागोन सुबुं माहारिनि
नेरसोन थागोन सुबुं माहारिनि ओ आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु ओ आंनि अनसुला लोगो नों आंनि मोनसे थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु आसा खालामो आंनि लोगो नोंथांमोन जायफोरा गोसो गुदुं जइन जागोन होननानै आसा खालामो गोजोन्थों।